खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा निन्दा होजानो हागौ। उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। बृष राशि। नोंथांनि जेननांनाया बिमानि गोसोआव दुखु लाबोगोन। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। मिथुन राशि। लोगोथिनि गेजेराव अनज्लायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जालांगोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाया जोबस्रांगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। सिंह राशि। मावनो लानाय खामानिफोरा फैमाल जागोन। दुखु दाहाजोंनो सानखौ बारहोहरनांगोन। गाज्रि सान। कन्या राशि। नोंथांनि मावफ्लांनाय गोरोन्थियाव बिमाया दुखु दाहा सहायनांगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनाया फंबायखौ थुलुंगा होगोन। नखर जौगानायाव हेफाजाब होनो हागोन। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानिफोराव नखरनि जाथि खुरमानि हेंथा मोनगोन। गोसोआव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। धनु राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव नोंथाङा जाफुंसारगोन। इयुननि फारसे नोंथांनि साननाया जौगालांगोन। मकर राशि। नोंथांनि देहायाव लोमजा साजा जाखांनो हागौ। देहाखौ जोथोनै लाखियोब्ला गाहाम। कुम्भ राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। नखराव धोन दोनथुमनानै लानो हागोन। मोजां सान। मीन राशि। नोंथाङा समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। नखराव रंजानायनि दोहौ सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।